मानव गिदिर हाग्रा मैदेरा गाव हारसिं हारसिं दिसनबाय नामा दा बे हारसिं हारसिं नायबाथ' बे बिराद भुल जागोन बियो बिदि जानो मोना दिनै चिफ मानगोनां हाग्रामा मैदेरिया बिथाङा बुंनो हादों जे बे एपिडिसिएलनो हा हगारनायखौ आगोलनि सरकार प्रमद बर'आनो बेखौ फोसावलांखादों बेनो बेखौ माने सेलेक्ट खालामना गालांखादों बे बाथ्राखौ बुंदों दा जिहेथु हाया ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आन्दाराव गोलैयो ट्राइबेल ब्लकनि आन्दाराव गोलैयो बेनिखायनो जोंनि बुंनांगौआ बेनो जे प्रमद बर'आ बे हायाव एपिडिसिएलनो जायगा होदोंब्लाबो बे भुल खालामदोंब्ला जोङो दिनै बेखौ रेक्टिफाइ खालामनांगौ दायथ'आ जोंनि दानि बिटिसि सरकारा मानगोनां हाग्रामा मैदेरिया बे प्रमद बर'आ होलांदों होननानै जों बे भुलखौनो मावनाया उसित नङा दा बेखौ रिभिउ खालामनांगौ दा बेखौ फोसाबनांगौ मानोना नों ट्राइबेल बेल्ट ब्लकआव नों 1 इन्सि हा मालायनो हा हगारनो हाया बाथ्रा बे ओमफ्राय लोगोसे जोङो माने बुंनांगौ बाथ्रा मा जे एपिडिसिएलनो हा हगारदोंब्ला बेजों जुदि जोंहा लाब जागोन बादि मोनदोंब्ला बिटिसिआ रायजो राजाफ्रा दा बेखौ ट्राइबेल बेल्ट ब्लक जायगायाव हगाराब्लानो दस्रा जायगायाव बानायहैयो जोंहा बेवबो जेबो बुंनांगौ गैया जों आपत्ति गैया दस्रा जायगायाव बानायहैयो खिन्थु ट्राइबेल बेल्ट ब्लकआव नङा जों बेखौ स्ट्रंलि जों बादा होयो होबथायो आरो बेखौ जानो होनाय नङा आरो आयेनानो थोनखाया आरो बेजों लोगोसे जोंना मानगोनां हाग्रामा मैदेरिया एनाउन्स खालामबावदों जे बे एपिडिसिएल जेराव गायसनगोन जेराव एपिडिसिएलनो हा होगोन बे जायगायाव गासै माने 93 माने नन प्रटेक्टेड क्लास अफ पिपल बिसोरनो माने हा होनाय जागोन बिसोर एफेक्टेड जागोन ओरै होनदों आरोखि एपिडिसिएलनो हा हगारनाय लोगो लोगो 93 माने नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया बिसेसकरि मुस्लिम सम्प्रदायनि मानसिया एफेक्टेड जागोन आरो बिसोरखौ माने शिफ्ट खालामनाय जागोन होनदों आरोखि जावले जावले बुंबाय एभिक्सन खालामा शिफ्ट खालामनाय जागोन ओरै होनदों दा शिफ्ट खालामनाय जायगाखौ जों नायबाय दा शिफ्ट खालामगोन जायगाया जाबाय बे मालगावनिनो ग्रेजिं फिल्ड मालगावआ बे ग्रेजिं फिल्डखौ गोदो बाहायबोदोंमोन मोसौ मोसा खानाय गेलेनाय बायदिसिना माबायाव पारपासाव रायजो राजा बाहायबोदोंमोन बे मालगाव ग्रेजिं फिल्डआवनो दोनहैनायनि बाथ्राखौ बिटिसिआ सावरायदों दा जोंनि बाथ्राया मा जादों जि जायगायाव एपिडिसिएलनो हा हगारदों बे जायगायाव बिसोरो थानो मोनखायामोन बिसोरो इलिगेलखा जिथु हाया ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बिसोरखौ बे जायगानिफ्राय दस्रायाव आगोलाव होखारनांखागौमोन दस्रायाव दोनखानांगौमोन बिसोरखौ एभिक्सन खालामबा होखारहर बिसोरखौ बे जायगायाव दोनखानाङामोन खिन्थु बिसोरखौ होखारनाय जायाखिसै दा दिनै एपिडिसिएलआ फैबाय जेब्ला बिसोर एफेक्ट जानोसै खिन्थु बिनि थाखाय बिसोरखौ जे हा फिननांगौ बेथ' माने आयेनावथ' बेखौ एलाउ खालामा आयेना बेखौ पारमिसिबल नङा बेनि थाखाय आरो बेखौ आरो ट्राइबेल बेल्ट ब्लक जायगायाव आरोबाव माने मालगावनि ग्रेजिं फिल्डआव दोनहैनाय बेबो आरो इलिगेलबाव बे खुनु दिन जाया आरो ओरैनो माबा बुंखादों सुप्रिम कर्टनि अर्डारावबो दंखायो जोङो सुप्रिम कर्टनि अर्डार लेखाखौ जों दिहुननानै लादों नैबे सुप्रिम कर्टनि जाजमेन्ट बे सुप्रिम कर्टनि जाजमेन्ट बे जाजमेन्टआव अर्डाराव होखादों जे खुनु ग्रेजिं फिल्डआव खुनु इलिगेल इनक्ल'जारफोरखौ दोननो मोना बेखौ माने एभिक्सन खालामनांगौ बे बाथ्राखौ एखेबारे सुप्रिम कर्टआ अर्डाराव रोखा होखादों दा बेफोर ग्राउन्डखौ नायनानै सुप्रिम कर्टनि अर्डारखौ भायलेट खालामनानै नों बे जायगायाव नोङो गुबुन थानो मोनै मानसिखौ दोननो हाया आरो बे ट्राइबेल माने ब्लक जायगायाव आरो बिनि बादैबो मोनसे खोथा नैबे माबा दंबायो हाइकर्टनि अर्डार दंबायो कर्टनि अर्डार बे अनारेबल गुवाहाटि हाइकर्टआबो अर्डार होदों जोंनो बेयाव बुंदों जे माने इसिबां ट्राइबेल बेल्टआव माने इलिगेल भाबै इनक्लुड खालामनानै दं बिसोरखौ होखारजोबनांगौ बिदि होननानै गासिबो आसामनि जेसेबां डिसि दं बिसोरखौ माने बिथोन हरदों आरो लोगोसे आसामनि जायनाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारि चिफ सेक्रेटारि आरो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिसोरखौ रेसपन्सिबल खालामनानै बुंदों जे जाहाथे माने खुनु ट्राइबेल बेल्टआव जाहाथे इनक्लुजमेन्ट जाया बिसोरखौ एभिक्सन खालामो बिनि अर्डार मोनसे दङ दा बेफोर खुला मोनसे रोखा रोखा जोंनाव आयेननि सापर्टिं डकुमेन्ट जोंनाव दंखायो ओमफ्राय नैबे माबानि जाबाय नैबे लेन्ड पलिसि 2019नि आसाम गभर्नमेन्टनि लेन्ड पलिसि बे आसाम गभर्नमेन्टनि लेन्ड पलिसि 2019आव बेयावबो रोखा रोखा होदों जे ग्रेजिं फिल्डआव सोरबा जुदि इलिगेल भाबै हा लानाय दंब्ला आवग्रिनाय दंब्ला बिसोरखौ डिसिआ बे एनक्रचमेन्टखौ रिमुभ खालामनांगौ होननाय बेयाव लिरनाय दं आरोखि दा अब्ला बिदि अर्डार थासेयावबो जोंनिया बिटिसि सरकारा बे मालगावनि ग्रेजिं फिल्डआव
आरो बेबो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि सिङाव बोरै दोनहैनो हायो बे गिदिर कुइसन बे आरो बेखौ दोनहैनो हाया आयेना बेखौ पारमिट खालामा दा गथे बे इलिगेल खामानिखौ सरकारा मावनो नाङा आरो बेखौ जुदि मावोब्ला आरो बेनो रायजो राजानि गेजेराव मोनसे खुद्रिनाय लाबोगोन रायजो राजानाव बोराबनाय लाबोगोन आरो बे बोराबनाय खुद्रिनायानो बे दानि सरकारखौ जेराव जों बयबो रायजो राजाफोरा सापर्ट खालामदों बे बिटिसि सरकार हाग्रामानि सरकारखौ बयबो गाज्रि मोननाय स्टार्ट जागोन गाज्रि मोनगोन आरो हयथ' बे खारननि थाखायनो हयथ' नेक्स्ट इलेक्सनाव फैब्ला हयथ' माने गोब्राब माने थासारिया फैगोन जों माने साननो हायो दा जों बेफोर गासैबो डकुमेन्टसखौ लानानै जों अलरेडि जोङो पेपार स्टेटमेन्ट होबाय गोबां पेपारावबो ओंखारलांबाय आसामनि गोबां मेडियाफोर इंलिस माने माबानि पेपार एसामिस पेपार बेफोराव ओंखारलांजोब्बाय आरो बिनि बादैबो जों दाखालि नै माबाखालि 8 जुलाइ खालि जों बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनाव जों फैबाय बेनाव हाबनानै जों एडिसनेल प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ जों लोगो हमदों आरो लोगोसे लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि उइलबार्न दैमारि बिथांखौ जों लोगो हमदों दा बिथांमोननि लोगो हमनाय जों सहि गासिबो रिसिप्ट कपिखौ जों लानानै फैजोबदों ओमफ्राय डिसिनियाव थांनानै जों डिसिनिफ्रायबो जों होनानै रिसिप्ट कपि जों लानानै फैदों ओमफ्राय लोगोसे बिटिसिनि इएमखौ जों लोगो मोन्दों लोमस्राव दैमारि बिथांमोनखौ जों लोगो मोनदों गासिबो डिटेल्स प्रब्लेमखौ जों बुंदों दा अफिसारफ्रा बयबो बुंदों जे बेथ' बिदिथ' दोननो हाया बेथ' बेल ब्लक जायगायाव बिदि खालामनो हाया इलिगेल जागोन आरो जों बुंखादों नोंथांमोना गाइड खालाम जुदि माने पलिटिकेल मेनफ्रा जुदि भुल खालामबायब्ला दा नोंसोरो अफिसारा गाइड खालामनांगौ दायथ' दं नोंसोर गाइड खालाम नोंसोरो 1 इन्सि हा नोंसोरो बे ट्राइबेल बेल्टनि हाखौ नों एपिडिसिएलाव होनो हाया आरो बे 1 इन्सि हा नोंसोर बे रिभिलेसननि थाखाय नोंसोरो हा हगारनो हाया जों बे बाथ्राखौ जों खुलायैनो जों बुंबोदों बेनिखायनो जों दिनैबो जों खावलायगोन जे बिटिसि सरकारा जाहाथे थाबैनो बे डिसिसनखौ रिभिउ खालामो बेखौ खावलायो ओमफ्राय लोगोसे जों दाखालि जे बिटिसिनिफ्राय एनाउन्स खालामनाय जों मोन्दों जे जायफ्रा माने एपिडिसिएलनि थाखाय एफेक्ट जाबाय दा बे एफेक्ट जानाय मानसिफोरनो फेमिलिफोरनो 2.5 लाख खरि होगोन बे बाथ्राखौ बुंनाय जादों दा जों खोनानानै खोब गोसोआव माने गाज्रि मोन्दों दुखु मोन्दों दा जायफ्रानोखि खुनु माबा गैया बिस्रा थानायनि राइट्स गैया दा बिसोरबायदि मानसिखौ साना हौवा जों 2.5 लाख होनो नागिरनाय बेफोर रायजो राजानि गोसोखौ आघात होयो दुखु खालामो दा बेफोरखौ जोङो साननाया मोजां रायजोफोरनि माबाफोरखौ जोङो बुजिनो सेस्था खालामनाया मोजां दा दिनै बेबायदि समाव आंनि माने बुंनांगौ बाथ्राया बेनो एफा क्रुसियेल बे सिद्धान्तखौ गिलुबालु सिद्धान्त बे नों ट्राइबेल माने बेल्ट ब्लकखौ सिफायनानै बेयाव एपिडिसिएलनो हा हगारनाय बेनिफ्राय देरसिन नों सिद्धान्त जानो हाया बे डेस्ट्राक्टिभ सिद्धान्त बे ओमफ्राय बेजों लोगोसे ट्राइबेल बेल्टनि माने ब्लकनि सिङावनो नोङो सोरबा माने गुबुन हारि मानसिखौ नोङो रिभिलेट खालामनाय बेनिफ्राय देरसिन नों माने गाज्रि एग्जाम्पल जानो हाया दा दिनै बेफोर डिसिसनखौ दिनै बिपि पार्टिया जयै सावराया बाथ्राया दिनै कुइसन जायो आरोखि ज' सावराया पार्टियावलाय पार्टि लेभेलाव बेखौ सावराया दा सावरायबाथ' ज' सावरायलायनानै बेखौ जों माबालायनो हायो रिभिउ खालामनो हायो दा बिदि जानो नाङा दा बिदि जायाब्लानो जोंना माने बिटिसिनि मानब गिदिर हाग्रामा मैदेरा गाव हारसिं डिसिसन लायो नामा दा बे हारसिं लायोबाथ' बे बिराद भुल जागोन बियो बिदि जानो मोना दा गथिखे बेफोरखौ पार्टि लेभेलाव मोजाङै डिसिसन जानांगौ पार्टि लेभेलाव सावरायनांगौ आरो पार्टि लेभेलाव सावरायनानै बेफोरखौ माने डिसिसनखौ लानांगौ दा जों बेखौ खावलायहरो